जों NITO ताखौ OJT-नाव फायजाक बिनि बेसा खरगनै अनुष्का ते लाइसा बुमा बुफा ताबुक नव करिबा जेहेतु बुफा थै बोथार जाका गा बुमा ताबुक जेलो गोबां लगिके बुकरिफानो जों लुको आदम नि संजाक जोंनि बुबाग्रानि वारियर्स बरनि लगी तंनानि बागै borok bai malai boni poranani te thinango borok bahike osungsaro tongoi thangnani a bishoy rok tuino sini borong grang em te baki MLA rok phaijak जों बंनि लगी हमेशा न तंनाय बंनि जेकुनु प्रब्लेमो बंनि जेकुनु केबेमु फायगाखाय जों बरनो नायनाय ते चिनि एजुकेशन EM बो सफायजak बंनि परेनानि तंनानि जों खम्पु स्कुल बो आगि प्राइवेट हॉस्टल तंगो ताबुक बनो गवर्नमेंट हॉस्टल रिजाकनाय ते कुसुनोबो जों खम्पु स्कुल तलांगै क्लास 12 जरा जे फ्री परेनानि ते बंनि कजार कजार जे नांमानि मानि खनिरक ते बंनि हाया सायरक गांखाय बिनि यं संरबाय जों कक सावैनो अ जागा जों बरनो सुबानाय नि जों बरनो नायफैयो कै अमहाय सुगियानि जरावो अमहाय केबें मुइतमा जरावो प्रॉब्लेम्स रगो जों बर' लुकुरकनि गानाव तंनानि आबुनो सिनि डिउटी सिनि सामु आबुनि बागैनो जों दिनै NITO फायना खाकामानि बिसिंति फानो जों दिनै बदर मिसिल कामिनि ताखौ अजित देवबर्मा थानाय 1 तारिखआव खरकसा सोलाबाय ताइ बिनि लगी बिनि बिहिक दङ बन बुथारतानि बनि नुखंगो संगर फायसकैजाक दिनै चिनि एडिसि हापांनि PWD तायादिनि EM सार सुहेल रोनाल्ड देवबर्मा ताइ चिनि मेडाम त्रिपुरा विधानसभानि सदस्य मान्दाय विधानसभा केन्द्रनि स्वप्ना देवबर्मा ताइ चिनि अर जत वारियर्स रक दङ ब्लक ताइ डिस्ट्रिक्टनि चिनि लिडार्स रक दंबायो जों दिनै अर फाय नुफायखिया मालाय फायखिया बेलायखेनो खारिंमा चिंसा दिनै लुखुंग उसा खरंनि दङ कायसाका बिनि नानाबाय बिनि यंबाय खोरसा जागामा थांका ताबु अर खरकसा दङ चिन लगिवो बो क्लास 6 आव परि दङ बिनि बुमखा लाइसा साइमेनिया बुमा ताम वासु का जरावो हाइपानो बुमा बुफा क्रै इं तंमानि जराफानो जोंनो बुमा जोंनो बुफांनाय बिनि गार्जेन बो दङ बिनि यंसं बिनि जेथासं तंबो यरव बिनि आत्मीय सजन दङ बिनि आत्मीय सजन लगी लगी जोंबो बर्न चुबानान बागै जों बुसखांना गगै फेलेखिया जों काकलाइनि सिमिनो चिनि बुखौ लाइसा क्लास 6 आव परि दङ बिनि बुफानि सामुं पाइमानि यागुलनो ताइ सालनि सालताम दङ तमन यागुलनो बो खुम्पु एकाडेमी बो थांनाय बो प्राइवेट स्कुल जे तमनि बखरै प्राइवेट स्कुल आरो बनो जोंतनि लिया जेहेतु गभर्नमेन्टनि दङ चिनि यागो गभर्नमेन्टनि आरो जोंतनि नाय शुधु मात्र बो शुधु बेग कायसा तुखाय नंगौ बिनि बेडिं থেকে सेंगिनाय যত যে নাংমানি जों एवं टाइम टू टाइम बो जखन ड्रेस नांगौ रि नांगौ कसांमानि दिंगरक जायरक नांगौ जों आप्रुनो जों बनो व्यवस्था खालामनाय शुधु बनाया बिनि बाहानक दङ आबो खु माइनर हाइपानो आ दिननि बागै बो साखी एमन बिबर्सगन एमन क्रिमा सिंसा एमन वानामा सिंसा आसुक माया दयाहीन बुमानि बहंनि नखरि माने बुमा बुसाजोंनि बुसखांगो बुसायना सके जे निर्मम भाबे जे आघात खायखा माने बख्र गतक लायखा बुलायखा एमनबा बुथारका बुसाय बुसा बुजक बुसाजक पुरा साखिया दिनो बार बार साइतंगो मामा सं हाय खायखा हाय कयो हाय के बु हाय केंगो बो फुनुगै दङ हाय के थै रिसारि थाका वालो नाङै क्या बिन देवालो नाङै क्या बिनि फेना नाङै क्या अब बेलाय खवाना मा सिंसा जों दिनै अर फायमानि सुदु बनसुबना गै फैया जों दिनै त्रिपुरा राज्यनि যারা কোর্ট ও যারা হাকিম তংনায় জাজমেন্ট যারা জাস্ট
বং থানা আপিল খাইনাই এবং যারা আয়ু অ কেস নি যারা আয়ু ইনকোয়ারি অফিসার মিয়াকে বড় নিজে SDPO বং থানা অমল সঙ্গে আপিল খাইনা মুসঙ্গ বড় এমনভাবে শাস্তি রেডি আজকে মাজরা বেদি যে বন কোনো দিন আগাম জামিন তারিথুং জামিন রিয়াউইন সাক্ষী খাই বংনি সাজারেনা নিথুং অবংকা চিনি সানমুং অবজাসগাं কার্যকরিমাক সামুঙ্গ मा फ्रांनाय इयाका जों চিনি যে তাবুক ত্রিপুরা মথানি চিনি বুড়ি বদল যত চিনি সমাজ শুধু আর মথা তথানি করে চিনি সোসাইটি চিনি হদানি যত লোকরং তুইছুন থানা উপানো जों গেরাও খাইনাই বন কোনো অবস্থায় বন ফিয়কই মানলা ফিয়ক কাঙ্কাইনো ব খরকসা কন্ট্রাক্টর সিদি ব্যবসায়ী গোबां সামুং হামিও জড়িত যাক আবো রাংবাই রিবাই খালাयै বড় খামিয়ানে লগি তো অনেক বড় খামিয়ান লগি দङ আমতি রনফর ব্যবহার খাইমানো তাই বনু খুংনফানো লাঞ্ছনা বঞ্চনা খাইমানো আবুসা চিকনি উপর ফোন আক্রমণ খাইমানো অগানাইগিনি বড় ফোনো আক্রমণ খাইমানো আবন বাগিনো বর্ণ কারাক মাজরা বেরনানি তো আমগা চিনি দিমান তাই নাই দंनाय लोगोरखौ आका हिंदो पारे दिनै जोङो खाय सकालायके भद्र मिसिल पारावो अजित देवर माने खुंगो थानाय 1 तारिख नि घटना अ घटना बेलाय खाय वाना मासिसा तै बेलाय खाय किरि मासिसा तै समाज न नासिका हमके बेलाय खाय लासि मेसिसा अबति प्रासारwi समाज अबहाय मोजांगिया अबहाय घटना अंका अ घटना न तुयै ससियेल मिडियाव अनेक नुग्लायखा आंखाय अबसो खबंनानै मुजुंगो तिनि बसाब जेव बसाब उसु जे कैसे चश्मिदी गावा माने खरकसा तामने आइ उइटनेस ब बिनि मकल बायथांबाय जे नुगजाक बनसे आंखौ वाना जाक माने बन किचा हाकसाला खैता खिना माने आनि मते हिंगा हाकसाला तरि तरके चाव ताम हिमाले ब मकल बायथांबाय नुगजाक आसक सेराय तुतै माने बिनि बख्रगो हाबै थांगा जे बुफान बोथार माने बा मामा फायो मामा बाय बोथारो अबर पूरा साइमान थांगा तै नायफायनाय बरक रकनबो बमहायकेना सावो जे थै चेर साइ थांमायके अमहायके बोथारो मोतारि बेतावि बोथारो मामानो मामा खरकसा तंगो गुफुं कतर खायै बय बोथार हनै नाय ब जे सामानि अमहायके बरक फायनाय नंगानो बरम रमै तनांगै अमहायके फुनु माने बिनबो हाबै थांगा बखरबो तै जों कक सालायगा बिनु खुनु बरक बाय किचा बनो डॉक्टर खुनु कै जाओ तै जे नायना फायनाय रक बनो कक सिंगिया तंखै जाओ उचिरायनो ता जाय हो अब तो गतिनानि तंमाया अब गतना अब मु मोजांया हायसि जिन समाज अमाहाय गतना जेहेतु गति थांका किन्तु जार कालपिट जे दोषी खलायनाय तो बं शास्ति तो बं साजा तो मानाय न किन्तु अपरो जे बुरिनि जे बयान जों नुखाय ससियेल मिडियाव जे बुरि बयान नि माने बसायनो बजे बथाया अमाहायके बयान नि माने किन्तु अ बयान नि माने जे ससियेल मिडियाव नाय तंनाय र जे नाय तंनाय चिनि जे भरक रक जतन साका अब बिहि बथारो तैसो हमके कक संदि अब 100% बिहि बथारो मिनाय छलाय माने आव नंनि वान सुक माने तै न सामानि अब कुबुनि उनखातिनि आंगो आफुरु नुबैनाय अमहायके वान सुका माने बकाबना सिरिंलिया ब आसु बुसायना बुथार कालां खांका बकाब बिनि मकल मुक्ति थपचा कालायना लुबिया कापना रोंलिया बा साकामो जदि ब आरो इनभल्व करि तंखाय ब साकामो आव आनबसान बुथार कालां माने जे कालपि दङ शास्ति मारिना फासि अदान नांगो अब जे साकाप तिखलायनानै उनथनि जे ब काप खामो किन्तु आप्रनो स्राय साइमांका जे बन जरित दङ बरक जतन साइमानो आव ताखाय गुबै नखरि फेका बन निजि स्वयं मा गसिका अब ताई भूल करी हाइছে ताबु जे चला जे विशाल नै बुमु ओ विशाल बो निजि गसिका ना दोनो पक्षे गसिका और तो विचार तो मानन नांनाय बो जे कोनो व्यवसाय खाइतो रां पैसा गोनां उंथों और चार्जशीट खाइनाय बा और रां टांग्रि उइनाय यकनानि अब जदि अमहाय आइन जदि आर खिखलाय तलां खांकाय जों बुरि रगलाबो नासिकि तगला आर जारा सोशल मीडिया हो ओ बुरैनो बुथारो बुरैनो तैसा हमको कक सुंदि बनो बुथारो 100% हिं सानाय रगो बरो सुक तंगला माने अमु बिचार मानानै नांनाय
যদি অবনো যদি যে অবনো যদি সই যদি বিচারে হাঙ্কাই অব বাইরা সাই সরগই থানায় কারণ হাঙ্কাই বুথারি পাইবসে শাস্তি মাই হাঙ্কাই অব বরক রংনি বুখাও অব কিরিমুং ফাইগলা তাই কাইসা হাঙ্কাই বাক্সা সাও মনো ডাইरेक्ट फासी अदारि दि डाइरेक्ट फासी हांकाय साव हिसाव आनि मते हांकाय डाइरेक्ट फासी पानसे बिन बागै साजा कम जागोता डाइरेक्ट फासी रियावै आनि मते डाइरेक्ट फासी रियावै बनो যাবজ্জীবন जेल कारण बबु जे बुसाइनो बुथारमानि बिना मकल बासिना नांनाय बिना आव खाव फाइना नांनाय ब मकल मुक्ति कलाया खाव मुक्ति मा कलायनाय बुसाइनो मुइदो माने बुसाइ बनो जे बाबे माया खाइ तरि मानि आबरो बिनि मकल बासिना नांनाय जे बुसानि सिगाङाव ब बुथारमानि बुसानो मकल बासिना नांनाय ओ बुसानो बबो नायना मुसुं जाकनाय बुसाइनो नायना मुसुं जांनाय नकनि बरंनो नायना मुसुं जांनाय आमतेके मुक्ति रय कलायनाय ब साजा माने नां बाक्सा साव सम्रार बुसाग्रावै सम्मसो सिलि मानि आमति बुंनानि नांगौ बनो रावै सम्मसो सिलमाखैसो जुइ थाइते अमु बुरि दं बागै कलंक अमु चाया अब जों साइमानो ताङै बाक्सा हिनो आसिना हामजाखै दं हांकेबा तां खारलाय थांयाबा ना ताई खरसान बिहि ताई खरसान बसा अब बचिन समाज गरै अब खारिमाया जदि बसाइ थिका बा बिहि थिका हाइकेसि कायजा गै मानो समाज बा बिनि बसाइ बानो रोगुं तंखा बिहि पानो रोगुं तंखा बताइ हामलिया थस थैसिनाय क्या अब काइसान बखा बानसिरि नारना बागै आमते हिंकाइसे कायजाग्लाय मालाय अमाव चिनि समाज मुचांया आबनि बागै सानान मुचुङो अम हाय रगनो अम हाय नंग्रा मिरंनो खतम अब तातु बुथुं समाज अब बेलाइन जाया ताइ काइसे जिनिस गाहंकाय जों सिनेमा रगनो सीआईडी जे उनकरगो ब्रांच उनक फुनुमा रगो नुगो जों आ फुनुमा रग तो नन सिरंदिहि फुनुग्या नन सिरंदिहि फुनुग्या जों सिनेमा रग नायो अब नन सिरंदिहि रिया अब हांकाय नों अबनो तैनाय ननि नों अबनि तामनि माने अलर्ट दंदि हिनि सामासे अलर्ट दंदि हिनि सामासे किन्तु अब सिनेमा कायदा सिनेमा सिस्टेम के बुथार मानाबो जाया ताइ काइसा हांकाय गाहामना सिरंदि हामियानो खिबिदि आबोसे नों जे नुकमानि जे नायमानि जे ससियेल मीडिया नायो ससियल मीडिया नुगो जिनि मीडिया रगो फुनुगो आबले नन सिरंदि हिनि फुनुगिया मीडिया रगो जे नन अबता सिरंदि अलर्ट दंदि सतर्क दंदि हिनि फुनुमासे ताइ ताम सानाने अब गथ' जोंखो जिनि जेहेतु एडिसि प्रशासन दं जों नायनाय न बरकनो एबं जिनि नरबो नुक दंगो जिनि बिशकितु जिनि एमएलए खरकसा बुङो बुखा करिनो 3 जनानो परिनि दंमोन ताइ जिनि एम एडुकेशन बो खरकसा बुमा पालक रिजार्ट आबरनो तै दुलै दंमोन ताबो बङ अबो अवस्था बुमा बुखा करि बङनो जों अबश्य नायनाय न हामबाय आसे